खुलुमबाय। दिनैनि बे भिडिअआव जम्मू एन्ड काश्मीर जोंहा फंबाय बिबयसा काश्मीराव थांनानै दंहैयो। आङो काश्मीरनि सोमोन्दैबो फंनैसो बाथ्रा खोन्थागोन। बेनिफ्राय दाखालै बावैनिफ्रायनो जों नुगासिनो दङ सनिया कुइन आरो बेनि बिनानाव सानैबो नांज्लाय खमज्लाय जानाय। बेनिफ्राय आंथ' जुलि जानानै थांबाय। दा जोंनि जुरिखौ मोजां मोननानै एसेबां मानसिफोरा उन्दैनिफ्राय लानानै गिदिरनिफ्राय लानानै जों सानैनि जुरिखौ मोजां मोननानै बोर सारस्रि हरदों। जोंहा खुगायाव राव गैया। नोंथांमोननि बोर सारस्रि हरनायखौ लानानै जोङो हानायमानि मोजां खामानि मावनो नाजागोन, सानैबो लोगो नांनानै। बेनिफ्राय बेनि गेजेरजों साथामसो आरो बबेनि इउटुबार्स ओंखारदों आं बुजिनानै मोनाखै। साथामसोल' बिसोरो थांखांनाय भिडिअफोरखौनो लाना फैनानै जोंखौसो जाम्बा सानखो ना जाम्बि सानखो, बैफोर भिडिअखौ रि-आपल'ड खालामनानै जोंखौ बुजायनो फैदों। जाय इउटुबार्सफोरा बेफोरबायदि दावराव खालामनो नागिरदों, नोंसोरो समाजनि गेजेराव गुबुंले खालामनो नागिरदों, गैथाराब्ला आंनिफ्राय लांफै गरसे गरनै, जों सानैबो राननानै हरगोन। नोंसोर साथाम साब्रैसो इउटुबार्सआ बेफोरबायदि भिडिअखौ लाबोफिननानै नोंसोरो जेबो गुबुंलेबो खालामनो हानाय नङा। आरो नोंसोरो इउटुबजों इसे एनला रां खामायनो सानदोंब्ला नोंसोर बेजोंबो हानाय नङा। नांगौ जायोब्ला नोंसोरो गुबुन लामाथिं थां, गुबुन खामानि माव। बेफोराव टाइम पास खालामनानै लाब गैया। दिनै गोबाङानो दावराव खालामनो नाजागासिनो दङ दाखालै बावैनिफ्रायनो आंनि संसारखौ लानानै। दाखालै बावै मोजां दिनमोन, बिनि थाखाय सासे हिनजावा खारग'बाय। दा सोरबा फेसबुकाव लिरनानै बा बायदिसिना कमेन्ट्स खालामनानै दावराव खालामनो सानग्राफोरा, नोंसोरो फेसबुकाव लिरनानै बा कमेन्ट्सआव लिरनानै जेबो खालामनो हानाय नङा। नोंसोरो नोंसोरनि सेहेराखौ देखाय आरो फेसबुकाव फै, बेनिफ्राय भिडिअ बानायनानै हगारना हो। सिम्पोल बाथ्रा। आङो डाइरेक्ट बुंखाना होबाय, जों सानैनि गेजेराव मायबा मोनसे बाथ्रा बुंनोब्ला, जोंखौ समाजाव गुबुंले खालामनो लुबैदोंब्ला आंनि बिसिखौ आरो आंखौ नोंसोरो डाइरेक्ट ओंखार फेसबुकाव, बेनिफ्राय भिडिअ बानायनानै आंनि हिन्जावा बिब्दि बिब्दि डाइरेक्ट बुं। दाख्लै मोजां दिननि थाखाय सासे हिन्जावहा बारग'लांबाय। दिनैनि दिन मोनब्ला बे माब्लाबाबो बारग'नाय नङा। दा आङो सनिया कुइन आरो बिनि बिनानाव, बिनि सोमोन्दै बुंगोन फंनैसो। जों दिनै बिब' बिनानाव नांलायनायखौ नुनानै आंनि हिन्जावाबो आरो आंबो जोबोद दुखु मोनदों। बिसोरखौ बुजायग्रा रावबो गैया नामा होननानै। मानो होनोब्ला न'खर गंसेयाव बिदा बिफं नांज्लायनानै बुज्लायनानै न'खर गंसेखौ सिफायो। दिनै जोङो फेसबुक आरो इउटुबनि गेजेरजों मा नुनो मोनदों? बिब' बिनानाव नांलायनाय। बेसे दुखुनांथाव। बिब' बिनानावफोरा माबायदि अनज्लायो गासैबो मिथिगौ। न'खर गंसेयाव बिब' बिनानावा जाबायदि अनज्लायनानै थायो। दिनै जोङो मा नुनो मोनदों? जों सानदों बिसोरखौ बुजायग्रा रावबो गैया नामा? मोजां बाथ्रा बुंग्रा रावबो गैया नामा? मानो बेफोरबायदि जादों? फेसबुकनि गेजेरजों बा इउटुबनि गेजेरजों बेथ' मोजां बाथ्रा जायाखैना। गोबां गाज्रि नुदों। बेफोरबायदि जानाङा बिब' बिनानावनि गेजेराव। आरो नोंसोरना न'खराव रावबो गैखाया, बिमा बिफाबो गैखाया। आरो बिमा बिफा गैयि मानसिफोरा माबायदि जानांगौ, माबायदि देखायनांगौ, माबायदि अनलायनानै थानांगौ। दिनै न'खराव रावबो गैया होननानै बिब' बिनानाव इउटुबनि गेजेरजों नांलायफैयोब्ला जेसेबां गाज्रि नुयो। बुंनोनो रावानो गैया, मा होनना बुजायगोन? बुजायग्रा दंना गैया? नाथाय बेफोरबायदि मालाबाबो जानाङा बिब' बिनानावनि गेजेराव। सेंग्राफोरासो बुलायलायो, हिनजावफोरा बेफोरबायदि सहसाव जाया। आरो जों दिनैसिम नुनोबो मोनाखै ससियेल मिडियानि गेजेरजों। दा आङो काश्मीरनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंगोन। फंबाय बिबयसा काश्मीराव थांनानै भिडिअ बानायहैगासिनो दङ। काश्मीर खोनासंनानै ला।
2019 बेसेबांबा गिदिर हादसा खालामदों। बेनिफ्राय 3 20 21 22 23 24 25 दिनै 25 आव नाय फौजिफोरनि सायाव एटाक खालामालासिनो सिभिलियाननि सायाव एटाक खालामदों। बिसोरो गेजेराव ओरैबायदि गेप दोनो, बिसोरो साइलेन्ट थायो, मानसिफोरखौ बावगार होजोबो काश्मीरनि बागै, नाथाय बिसोरो मालानि समाव मा प्लेनिं खालामगोन बिसोरखौ जों जेबो बुंनो हाया। मालानि समाव सोरनि सायाव एटाक खालामगोन बेखौ जों मालाबाबो बुंनो हाया। बिसोरो ओरैबायदि रेडि खालामो सोरखौबा सासे मानसिखौ नङाब्ला सानै मानसिखौ। दिनै 2019 निफ्राय 2025 जादों, बेसेबां गेप, मानसिफोरा बावगारजोब्बाय, काश्मीर जाजोब्बाय, बेरायनो थांबाय, ससियेल मिडियायाव देखायगासिनो दङ, इउटुब फेसबुकनि गेजेरजों काश्मीरा बेफोरबायदि। नाथाय बिसोरो सिङाव मा खामानि मावगासिनो दङ? आरो बेजों लोगोसे जोंनि साखाथियाव दङ पड़ोसी देश। जोंनि साखाथियाव मा दङ? मोनसे हादोर दंना? अब्ला नाय, आं सानो काश्मीराव जोंनिफ्राय सहसाव बेरायनो थांनायखौ आं मालाबाबो लुबैया। मानो होनोब्ला जोङो काश्मीराव दङ, काश्मीराव थायो आरो काश्मीरनिफ्राय फैखांबाय। जों काश्मीरनि बागै जोबोर मोजाङैनो मिथिगौ। मालानि समाव सोरखौ रेडि खालामगोन आरो सोरनि सायाव मा गारगोन जों बेखौ मालाबाबो बुंनो हाया। सानफ्रोमबो एलार्ट थानो गोनां जायो। दिनै नाय, गासिबो मानसिखौ बिसोर बावगार होजोबदों, नाथाय बिनि गेजेराव फिसा जाथाय जागासिनो दङ इन्डियान आर्मिफोरजों। फिसा गिदिर जाथाय जायाखै, नाथाय गिदिर जाथायखौ बिसोर माला मावो नाय। जेबो गेरेन्टि गैया, जेबो बुंनो हाया। आरो फंसे बाथ्राखौ जों रोखा बुंनो हायो, 2019 निफ्राय 25 गेपखौ नाय, बेसेबां गेप दोनो। बिसोरो जल्दि मालाबाबो खामानि मावा, थाबनो बिसोर मालाबाबो खामानि मावा। गेजेराव गोबां गेप दोनो, गेप दोननानै मानसिफोरखौ बावगार होजोबो, सान्ति खालामजोबो। बेनि उनाव बिसोरो सासे नङा सासे बिसोरनि गेजेराव ओंखारगोन। बिसोर माने गावखौ थैनो मालाबाबो गिया। बिसोरो गावबो थैनांगौ आरो गुबुनखौबो लांफानांगौ, बिसोरनि खामानिया बेनो। जोंनि बायदि नङा, बिसोरो जोंनि बायदि नङा। बिसोरो गावबो थैगोन आरो गुबुनखौबो लांफाजोबगोन। आरो मा वर्ल्डनि गेजेराव मा देखायनाय जागोन? नाय, काश्मीराव बेफोरबायदि जों खालामनो हायो। इन्डियायाव हाबनानै जोङो बेफोरबायदि मानसि बुथारनो हायो। अब्लानिया देशा मा जागोन? लासिंसिं जागोन ना जाया? बिसोरनि मुद्दाया बेनो, जोंखौ मा दुरबल देखायनाय, जोंखौ मा दुनियानि सिगाङाव डाउन देखायनाय। बिसोरनि खामानिया बेफोरबायदि। बिसोरो गावसोरनि जिबनखौ मालाबाबो साना। बिसोरो सोरखौबा नङा सोरखौबा बुथारनानै बिसोरनिया मा रेकर्ड खालामनाय, गावसोरखौ काश्मीरनि गेजेराव हाबनानै बा काश्मीराव थानायाबो मावनो हागौ। बिसोरखौ जों मालाबाबो फोथायनो हाया। बेखिनियानो, आं बारा बुङा, बुंनांगौब्ला गोबां दङ, नाथाय जों जायखौ मिथिगौ आं बेखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। जय हिन्द।